माबोरै साक्सेसफुल गभर्नमेन्ट होनोबा थांनाय समाव गोबां 17 बोसोर जुदिও बिथांमोना जुदि सरकार सालायदोंमोनब्लाबो हाफोरनि पाट्टाखौ बिथांमोना होनो हायाखैमोन। नाथाय दिनै जोंनि बिटिआर सरकारनि मानगोनां प्रमद बर'नि दैदेननायाव दिनै फारि फारि हानि पाट्टाखौ होनो थांगासिनो दङ। दाख्लैसो आंनो सासे जिहेतु सिडली माबानि मा होनो काजलगाव साब डिभिजन लेन्ड एडभाइजारिनि जिहेतु आं चेयारमेन। दा थांनाय बाराव जों बावैसो आवगायाव जों 4,485 हा गैजायैफोरनो हा होनो हानाय जाबाय। आरो बिनि अनगायैबो दंग' बान्दो लामा जागासिनो दङ। बयबो दा गोजोननायखौ मोन्दों। बिथांमोनहा ओरैनो सरासनस्रायै माने साक्सेसफुल नङा मा नङा होननानै बुंदों, नाथाय बिसोरो ओरैनोसो गोदाव सोराव बुंलाबायदों, बांसावदोंसो आरो बिसोरो। आलारि सोरां बिथांखिनि अनगायैबो गुबुन गुबुन बिथांखिफोरखौ थांनाय सरकार समाव मोनसेबो माने मिथिनाय जायाखैमोन। दा मा बुंनो सानो मोनसेयाव? थांनाय सरकार समावथ' मा बिथांखि दंमोन बिसिनि सिङावसो दंमोन। बिथांखि लानायाथ' सिमांनि बाथ्रा। जि सरकारनि जिनिखि आसनि दंमोन जेन'बा PMAOIG माने गोरिब थाखोनि जायफ्रा न' मोननांगौमोन बिथांमोननि मुङाव न' फैनायफोरखौबो बिसोरो दाननानै गुबुननोसो होनाय जादों। आरो जि रां फैयो बेखौबो मथा मथि 10,000 5,000 जानानैसो बिसोरो माने न'खौ आद्रा खालामनानै दोनबावदोंसो। जेबो बेबायदि आसनि गैया बिथांमोननि समाव। बेबायदि आइजोफोरनि थाखाय, सात्रफोरनि थाखाय, बेमारिफोरनि थाखाय, सेल्फ हेल्प ग्रुपनि थाखाय बे रोखोम आसनि बिथांमोनहा जेबो लानाय जायाखै। फैबाय थानाय MP इलेक्सनाव खारन दिनै क'क्राझार गोदो 1 नाम्बारमोन क'क्राझार माबाया नाम्बारा लकसभाना, दिनै 1 नाम्बार जानो थांबाय। 1 नाम्बार क'क्राझार लकसभायाव जिहेथु गुबुन दोल माने जोंजों पार्टनार एलायन्स पार्टनार हिसाबै UPPLआथ' थाखाबाय, BJP थाबाय, GSP थाबाय, थाबाय। बे गासिबो दोलो जायफ्रा माने बेवहाय गसंनांगौमोन बिथांमोनानो जोंजों लोगो जाबाय। दा दङ जाहैबाय अनलि कंग्रेस आरो माने BPF। BPFआथ' मिसासै। नै जोंना फैगौ 4 तारिखआव खैला मैलाव जेनोखि सुबुं गौमा जानो थांगासिनो दं, बेवहायनो 2,000 बायदि BPFआ जयनिं जासिगोन। BPFनिफ्राय जोंनि UPPLआव हाबफैसिगोन। दा बिथांमोनहा माने जेसेबांखि सिमां नङा, बे सिमाङा सिमां फाग्लासो जागोन आरो। 4 तारिखनि प्रग्रामाव रायजोफोरखौ बाहागो लानांगौ। 4 तारिखनि दहाय एसे आवगायावबो बुंबाय आङो मानगोनां रायजो राजाफोरखौ। जोंहा मानगोनां जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' सार फैगोन। बेजों लोगोसे गोबां जोंनि UPPLनि दैदेनगिरि MLAफोर फैगोन। बिथांमोनहा सानसे थाला जोंनि नैसिमावनो हाबाफारिजों थागोन। आरो गोबां माने स्किमनि माबाबो फाउन्डेसन जोंना चिफ सारा गायसनगोन। दहाय बुंनाय बायदि ओरै माबायाव मा होनो मावरिया बान्ध मोनसे दंमोन। बिथांमोना माने इरिगेसन स्लुइस गेट बेखौ माने एसेल' रांजों बानायदोंमोन। बे बोसोरसेनि उनावनो बायलांदों। 5 कौटिनिमोन। नाथाय एबार बिटिआर सरकारा जोंना प्रमद बर' सारा 30 crore सेंसन खालामबाय। अलरेडि टेन्डारबो जाबाय आरो सासे कन्ट्रेक्टरा मोननो हाबाय। दा बेखौ फाउन्डेसन स्टन ओइदिनखालि गायसननाय जागोन। बिनि अनगायैबो गोबां जायगायाव माने दलं दं 2 मोनथाम, बेखौबो बिथाङा फाउन्डेसन खालामगोन। आरो मावखानाय जेनोखि लामाफोर दं बेखौबो बेखेवगोन बिथाङा।